निफ्राय फरायनानै दा मेट्रिक पास जादों दा बेसेबां पार्सेन्ट 93.83 ओमफ्राय दा आं गोजोननाय मोनदों दा जाबायदि मामि बाबाया नाजानानै फोरोंदों ओमफ्राय आं नाजादों ओमफ्राय बेनि गेजेरै जोहै मोनदों ओमफ्राय आरो दा आङो इयुनाव इन्जिनियार लाइनजों थांनानै सासे साक्सेसफुल इन्जिनियार जानो माबादों नाजागोन आरो आङो दा सार मेडाममोनखौ गोजोननाय बावहरो डायमन्ड गांखं UPPL निफ्राय मान बावफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय। क'क्राझार जिल्ला युथ UPPL फारसेनिफ्राय जोंनि क'क्राझार साब डिभिजननि सिङावहाय थानाय टप 10 छात्र छात्री बिथांमोनखौ जोङो मोनसे फेलिसिटेशन प्रग्राम लादों आरो बे समावहाय जोङो जुगामि बसुमतारी होननाय नैबे भबानिपुर बेवहाय जोङो फैनानै बरायफैबाय बिथाङा 93.83% स्कर खालामनो हादों। जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि ओनसोलावहाय फरायनायनि मोनसे हारा जौगाखांनांगौ। जोंनि क'क्राझार जिल्ला हिसाबै दासिमबो जोंनि फरायनायनि हारा खोब मोजां नङा। दा बेखायनो जोङो ओनसोलावहाय मोनसे जागरण लाबोनो हायो नामा बे मोनसे उद्देश्ययैहाय आरो जों माबा मोनसे परामर्श बिथां माने बिनानावनो दरखार जायो नामा बा छात्र छात्री बिथांफोरनो दरखार जायो नामा बिथांमोननिफ्राय जों माखासे स्टेटमेन्टखौ लादों। दा जों नुनो मोनदों जे जाय बिथांमोना टप 10 पास जानो हादों बिथांमोना मोनसे गेदेरथार माने थांखि बिथांमोननि गोसोआव दङ जों बेखौ खोनानानै जों गोजोननाय मोनदों आरो जों बिथांमोनखौ साक्सेसफुल जालांनायावहाय जाखिनि परामर्श नांगौ जों इयुनावहाय होलांबाय थागोन आरो सरकारनि तरफनिफ्राय जाखिनि माखासे सुजुग सुबिदा फैयो जों फैगौ समफोरावहाय बिथांमोननो माखासे फारिलाइखौ जों दोननो नाजागोन। दा एसेखिनिखौनो आं बुंबाय गोजोन्थों। नोंथांमोना टप 10 हिसाबै साबेसे स्टुडेन्टखौ बरायनो हादों? जोङो टटेल माने 11 जन छात्रफोरखौ जों मोननो हादों। मोनसे पजिशनावहाय सानै छात्रफ्रा माने एखे पार्सेन्टेज एखे माने मार्क्स लाखिनो हानायनि थाखाय जोङो टप 10 आवहाय टटेल माने 11 जन जों छात्रफोरखौ मोननो हादों। मिडियामनि माबा खालामदों नामा नोंथाङा? जोङो माने इंलिश मिडियाम बेबायदि राजनिति दोलो हिसाबैहाय जोङो माने एस ए हल माने जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङावहाय थानाय साब डिभिजननि सिङाव थानाय एसामिस जा इंलिस जा बड' जा मोनफ्रोमबो मिडियामनिफ्रायनो जोङो खनसेयैनो जयैहायनो बोखांनाय जादों। बेवहाय माने एक्सट्रायैहाय जों खालामनाय जायाखै आरोखि।